जा न'स' गासिबो बायलांजोब्बाय बारहुंखानि ओमफ्राय खिथाबफोराबो गासिबो जालाय जाखाय जालांबाय बिथिं मोनसे जिजोब्बाय माबायदि फरायगोन फरायनाय जेबो हुबिदायानो गैला न'आव थानोबो फरायनोबो गासिबो बायलांजोब्बाय थानो जेबो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाजुलि गामि बे सनाजुलि गामि जायनाखि मैया हरखाबै फैनाय बारहुंखा बारा बिसानि न'खरखौ मैया गासैखौबो सिलिंखार खालामजोबनानै गालांजोब्बाय। फै जों दाना बिसांनि न'खरनि सोमोन्दै गासैखौबो जों मोनथिनानै लादों। सनाजुलि गामिया सनाजुलि मुङा Bidurboro Bidurboro ओमफ्राय मैयानिखि जानिखि बारहुंखा जानानै थांबाय हरखाबै नोंथांनि न'खौ बारहुंखाया सिलिंखार खालामनानै गालांजोब्बाय बे सिलिंखार खालामनाय समाव नोंसोरो बबेयाव दङमोन? न'आवनो दोङो दंमोन ना बे सिलिंखार खालामलांनायनि सोमोन्दै एसे फोरमायना होनलाय। बिखुमजो आरो फिसाजोआ दरजा आरो बेराया होसिनजोब्बाय ओमफ्राय आंबो होसिनजाबाय ओमफ्राय बिखुमजोखौ आरो थिं गोलैना थानाय थि खारनायखाय आङो बिखुमजोखौ बोबाय बेनिफ्राय आरो आंनि मा खुन्थाया होसिनजोब्बाय ओमफ्राय नेरा खौसे मैया हरावनो डाक्टरनियाव लांनानै बिजि लाना फैबाय आरो हालदैबो देना लाबाय आरो थिबाबो खमिखायाखै दा आरो डाक्टरनियाव थांनांगौ। आरो रावबोथ' जेबो जायासै? रावबो जेबो जायाखै फिसाजोआ बेराया होसिननानै सेबथा जाना थाबाय ओमफ्राय नैबे उरखावजोबना फैबाय आरो बिखुमजोआ नै दरजा मोखाङाव दंमोन दरजाया आरो एरे माबानानै गेवनानै थांबाय ओमफ्राय दा जों इमान जोङो जेनेबा गथ'फोर जमा थैबालाय थैथोंसै होननानै जेनेबा आं आखाइ हमनानै बिखोखौ लानानै गोलैनानै बिखोखौ लानानैबाबो आं फिसाजोखौ बोखांबोसै बिखुमजोखौ बोनानै मालायनि न'आव खारना थाहैबाय ओमफ्राय आरो एखे इच्छा जरखि फैबाय आरो ओमफ्राय एकदम हौवायाबो बे आरो सिगां खारना थाहैबाय जोंखौ बाथा खालामालासिनो बे आरो जों खारनाय माबानायखौ गोलैनायखौ नुवासै इमान आलानि जाखाबाय जोंखौ माबा मोनसे सरकारा माबा मोनसे जोंखौ बाहाय रेहाय होनायबा गथ'फोराबो फिसा नै सासे मेट्रिक लिरबाय थागोन किताबबो मा टेबोल आरो फरायनो थाखाय जागाबो गैला जोंहा नै दा न'बो गैखाला थाग्रा न'आनो गैखाला मात्र मोखौ गुलि आरो न'मा न'ल'सो बासायदो जेबो गैखाला एख' गैखाला नै बायजो फैबाय फिसाजो सासेयाबो मैयासो दाखालि फैदोंमोन ओमफ्राय खैराबारियाव रुम भारा थायो खस्थ' खालामनानैबाबो जों हाजिरा खामला मावनानैबाबो दोनदो बिखौ रुम भारा न'आव फरायनाय खस्थ' होननानै थांलाय फैलाय डिग्रियाव फरायदो खस्थ' जायो होननानै थाहैदो इमान खस्थ' जोंनि न'आव जेबो गैखाया हदायनो हाजिरा मावना जानाय हाजिरा मावना जायैनो न'नि खामानिखौ मावनो मोनाखै औवा बायना दिननायालाय 10 दालसो आरो मालायनियाव हाजिरा मावाबाबो जायाना गथ'फोर जानाय बुरजा 7 जोन परियाल जोंहा बिफा हारसिं मावनाय फिसालायाबो सानसे मबावबा लिंबा थाङो मबावबा गैया जेबो रोङाना खामानि 7 जोन परियाल 7 जोन दोङो साथाम फरायनाय आरो सासे नै दा मेट्रिक लिरबाय थागोन दायो मेट्रिक लिरनो गोनां ओमफ्राय दायो न'आबो माने सिलिंखार जाना थांबाय बारहुंखाजों फरायनायबो जागाबो गैला मायुनि मा मुंमोन? खुलुमबा आंनि मुङा बर' ओमफ्राय बे जायखि बारहुंखा जालांनाय नोंसोरनि न'खौ गासैखौबो बारहुंखाया थेर बेथेर खालामनानै गालांजोब्बाय बेनि बागै मायुआ मा बुंनो सानदों? जायखि नोंसानि न'खौ जायखि बारहुंखाया थेर बेथेर खालामजोबना गालांबाय दायो मायुआ जायखि मेट्रिक एग्जाम होगोन देग्लाय बोसोर मेट्रिक एग्जाम होगोन दायो मायुआ दायो फरायनोबो दायो न' गैया बेनि बागै मा बुंनो सानो एसे फोरमायना जा न'स' गासिबो बायलांजोब्बाय बारहुंखानि ओमफ्राय खिथाबफोराबो गासिबो जालाय जाखाय जालांबाय बिथिं मोनसे जिजोब्बाय माबायदि फरायगोन फरायनाय जेबो हुबिदायानो गैला
न'आव थानोबो फरायनोबो गासिबो बायलांजोब्बाय थाला जेबो हायाबो बुंनोबो हाजिरा मावनाय जेबो सुबिदा होनो हाया रावबो गासिबो मायुआ बबे स्कुलाव फरायो आं खैराबारि सिनाखना स्कुलाव फरायो सिनाखना औ ओमफ्राय न'निफ्रायनो थांलाय फैलाय खालामो नामा साइकेलजों खालामो मालाबा बासाव आबै मैयानिखि जानिखि बारहुंखा फैनाय समाव आबैया बबाव न' सिङाव दंमोन नामा न' सिङाव दंमोन आं न' सिङाव जमा दङमोन जमा दं गासिबो जों जेने तेने ओंखारदों दिनै ओंखारबायना ओमफ्राय जेबोथ' जायासै आबैया आंबो जायासै जेने तेने खालामनो हाबाय ना ओमफ्राय आबैया मा बुंनो सानो दायोथ' न'बो गैला नङा होमबा गासिबो न'बो गैला गालांबाय बारहुंखाया मा बुंनो सानो बारहुंखाया न' बां माने सेस खालामना गालांजोब्बाय जों जेने तेने खारग'दों सरकारखौ मा खावलायहरनो सानदों सरकार जायनाखि बिटिसि सरकार दायो गोदान सरकार जादों नङा होमबा बे सरकारखौ मा खावलायहरनो सानदों आबैया जायनाखि नोंथांनि न'आ नोंथांनि न'फोरा गासिबो सिलिंखार खालामजोबना गालांबाय ओमफ्राय बेनि सरकारखौ मा बुंनो सानदों सरकारफोरा जेनेबा जोंखौ बाय बांला इमान खस्थ' जाहा थार ओरैनो हाजिरा हुजिरा मावना जायो हा हु गैया हा दख्लासे गैया एसां खस्थ' आलानि गैलानि जादों दे आबै जासिगोन खुलुमबाय आंनि मुङा गेन्द्रा आं दा नै गामिया जाबाय 1 नं सनाजुलि दा जोंनि गोदान जायगायाव फैदोंमोन दिनै बोसोरनै जाबाय ओमफ्राय दा मैयानि हराव मोनाबिलि समाव बे बार अखा फैनायाव जोंनि न'आ बुखारलांजोब्बाय आरो सानैसो आघात जाबाय होसिनजाबाय दा आं बुंनो सानदों सरकारनिफ्राय बायबांला मदद मोननायबा डनेसन मोननायबा मोजां जागौमोन होननानै बुंदों रायजो राजाफ्रा मदद खालामोब्ला मोजां जागौमोन न'आव ओरैनो सोर सोर दङ न'आव दा फरायनाय साथाम दोङो सासे फार्स्ट इयार फरायनाय दोङो डिग्री फरायनाय दोङो ओमफ्राय दा सासेया मेट्रिक लिरदो खैराबारियावसो फरायो सानैबो रुम भारा होनाङो दा आंनि हाजिरा मावना जायो हाजिरा मावना जायो आरोना दा न'खौ बनायस्लाबनो हायासै बार अखा फैना होबाय न'खौ बनायनो मोनदिया दा जोङो हाजिरा मावनानै सोलाबासै बनायनोबो हायासै जाफुङासै दा बारा बुलांग्रोबाय नङा होमबा ओमफ्राय दायो बिटिसि सरकारखौ आदाया मा खावलायहरनो सानदों जायनाखि दायो न'आव जायनाखि
हाजिरा मावाबानो जाया ओमफ्राय दायो जायनाखि मायो देग्लाय बोसोराव मेट्रिक एग्जाम होगोन होनना बुंगोन दायो मेट्रिक होनो फरायनो थाखाय न'बोथ' नांगौ नङा होमबा जायनाखि दायो न'बो गैया गासैखौबो बिजाबफोरखौ सिलिंखार खालामजोब्बाय गालांजोब्बाय आरो न'खौथ' गासैखौबो साफा खालामजोब्बाय थाग्रा न'खौ सिलिंखार खालामजोबनानै गालांबाय ओमफ्राय दायो आदाया बिनि बागै सरकारखौ मा खावलायहरनो सानो आं बेनोसो सरकारा मदद होनायबा बिटिसि सरकारा मदद होनायबा मोजां मोनगौमोन दा नै गोदोनिफ्राय भट होनानैबो जों बिटिसिनि सरकारनिफ्राय जेबो मोनाखै जों गैया हाजिरा मावना जायो हाजोंबो गैया बेखिनिखौनो आं बुंना दोनबाय